नैबेनो क'क्राझारनि सिखोला हरफानोसै बे जाहैबाय कार्बि आलंनि नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा जोमै राजा बसुमतारी बावहाय जोमै रानि दं क'क्राझाराव जोमै रानिखौनो हरफानोसै नोंनो अबेबा नङा अबेबा खनायाव थानो हागौ लांना लाङा जायो बिथाङा जाहैबाय बड'लेण्ड थेरापि सेन्टार आरो थुग्लावनावहाय दंफैयो माखासे ट्रिटमेन्टबो होगासिनो दा आं बेजों खेलायबाय फैबाथाय ओमफ्राय जोमै खुंगुर बसुमतारी जोमै राजासोलै जोमै रानिसो नांगौ बेनो बैसोआ बेसे जाखो बैसोआ 18 जागोन 18 होद नोंखौ हाबा होजानो नङा दानो पुलिसाव हमगोनलै हेमन्तआ खागोन सयथिबो आयु जेल जानो गोसो गैया नोंखौ हाबा होननानै एसे देरबावबावै जोमै रानिखौ नायनो ओमफ्राय नोंसिनि गामिनि नामा मा नाम लांहिन लांहिन डिस्ट्रिक्टआ कार्बि आलं आच्छा बेबायदि क'क्राझारखौ माबायदि मोनफैदों नोगोद मोजां बेरायाखै नों बायहेरायाव थांफेरगोन ना थांफेराखै थांदों सिख्लाफोर बेरायनाय नुगोना नुआ आयु दा बुंसै मोजां मार क'क्राझारा मोजां ओमफ्राय नों क'क्राझाराव फैनाया खेबबेसे जाखो दासो फार्स्ट टाइम समायना रमायना नुफैदोंना नुफैयाखै आबा हिन्जाव मोनलांबा लांमारगोन क'क्राझारनिखौ दानो सानाखै सानथ'वाखै दहाय लांगोन होननायालाय नों उदालगुरिनि एल'ग्राखौ नुफेरगोन ना नुफेराखै नुवाखैलै एल'ग्रा सारखौ एल'ग्रा इउटुबारखौलाय नुदों सिनायो नायो माब्रै होनो बेलाय माब्रै होनो एल'ग्राया बोरै होनो एल'नाय माने एल'नाय नोंनि फना मा फन देखायलाय आंनि फना चाइनिससो नामाब्रा आइफन आइफनसो लाबावो नोंबो है डेन्जारसो माथो नोङो आयु आइफन मा मडेल बेलाय आइफन एक्सार ओमफ्राय फनाव मा खालामबाय थायो नोंलाय आइफन लालायनाय मबाइल नायो ओमफ्राय आंखौलाय नुफेरगोन ना नुफेराखैमोन आंखौ नुफेरगोन ना नुफेराखै इउटुब चेनेलखौ आं मिथिथ'वाखै आंनि इउटुब चेनेलखौ मिथिथ'वाखै मिथियाखै सेस एल'ग्राखौसो मिथिबावो नोङोमोनलाय आयु एल'ग्राखौ मिथिबावो नोङो टेन्डेल ओमफ्राय क'क्राझाराव फैनानै माबायदि नांदों मोजां नांदों मोजां नङादों माखौ बांसिन मोजां नांदों माखौ माने खिन्थु बुंनो हाला बुंजाया बुंजाया नों गामसा गानगोन ना गानाबारा गामसाथ' गानो ओमफ्राय नोंसिनि न'आव सोर सोर दङ आफा बाबु फंबाय सानै दं आच्छा आं हौवाफोर गोजा हिनजावसा गैया गैया देनजार नोंसोरो थिग दं ओमफ्राय आइमोनालाय माला फैयो नोंखौ लांफैनो आं हारसिं थाङो नोङो माजों थाङो बासजों मा बासाव थाङो नोंलाय बोरै थाङो एसे खिथालाय क'क्राझारनिफ्राय बोरै लांहिनसिम थाङो नोङो लांहिनसिम माने क'क्राझारनिफ्राय डाइरेक्ट लांहिन दं क'क्राझारनिफ्राय लांहिन बास मा बास बेलाय बेखौ मिथिया गोदानसो ओंखारदों अबेखिनियाव मोनो बेखौथ' मिथिलाना सेस र' होमबालाय आंबो सोंनोसै बेरायहैनांगोन नोंसिनिजों मा नायथाव जायगा दं
जोंनिथिं दं काथिलांथियाव काचिलांथियो काथिलांथियाव मा बुस्थुरा बेलाय हिलुघाट ओ हिलुघाट वाटारफल वाटारफल अ। आच्छा ओमफ्राय हा ओमफ्राय वाटारफल आरो ढेर जायगा दं ढेर जायगा दं दोङो जायगा आ नोंसिनाव बेरायहैगोन दे जायो औ बुंखाबाय आं आंनि नाम्बाराथ' नोंनाव दंखायो दं मोनखाबाय दा अ। दाख्लै फन हरनाया अ नोंसिनाव बेरायहैगोन आं नोंनि हाबायावसो थांगोनलै डाइरेक्ट आंनि हाबा जायालै जामाराथ' ओहो हिनजावखौनो लाया ओहो नायबाय थागोन आं नोंखौ र' लाय नायबाय थागोन आं रायजोफोर मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आङो टेस्ट ड्राइभ खालामनो ओमफ्राय भिडिअ सिडिअ जेबो फैनाय नङा थांनि